गासिबो मिथिखागोन गामिखौ दिनै आङो नोंथांमोनजों लोगो मोननानै मोजां मोनदों। नोंथांमोना दिनै खौसे जानानै जोंनि कंग्रेस दलाव जयनिं जाबाय। गोजोनथाव खौरां। जिहेथु जोङो कंग्रेस दलाव जयेन जानानै दिनै मा हिसाबै मा उद्देश्यआव मा थांखि लानानै जोङो नोंथांमोनहा खामानि मावनांगोन बा खामानि मावगोन बे हिसाबै दिनै आं फंनैसो बुंनो सानदों। जिहेथु दा नोंथांमोना दिनै कंग्रेसआव जयेन जादों, निस्सय माखासे जोंनि जाफुङि खामानिफोरखौ जाफुंजानो लुबैनानै दिनै साननायफोरखौ जाफुंजानो लुबैनानै दिनै जोंनि माखासे ओनसोलफ्राव माखासे गोबां खामानि मावनांगौ दङ। बेफोरखौ नोंथांमोना निस्सय दिनैनि दिनाव बुजिबाय होननानै आं सानो। बेनि थाखाय नोंथांमोना जोंनि कंग्रेस दलाव दिनै जयेनिं फैबाय। बेनि थाखाय आं नोंथांमोननिसिम आरो मोनसे खर' गंग्लाय खुलुमग्रोनाय थाफिनबावबाय। जिहेथु जों दिनै खौसे जुदि कंग्रेसआव जयेन जाफैबाय, जोंहा खामानि मावनांगौ दायथ'आ गाव गावनिसै। दा जोङो जुदि कंग्रेस दला जों हाबफैदों, दा हाबफैनाय हिसाबै जोङो रायजोफोरनि थाखाय मोनसे मोजां लामा बा मोजां खामानि मावनो हागोन नामा, बे हिसाबै जों कंग्रेस दलखौ जों मानास सेरफाङाव लाबोनाय जाबाय। सिगाङाव जिहेथु फैफेरामोन आरो बेबायदि केन्डिडेटबो मोनफेरामोन। दा बे हिसाबै जोङो माखासे साननो गोनां बाथ्राया फैबाय। बिनि थाखाय जों दिनै कंग्रेस दलजों जों हेफाजाब होनानै खामानिखौ मावोब्ला निस्सय फैबाय थानाय समाव मोजां लामाखौ जों मोनगोन, बेखौ नुहुरनाय हिसाबै जों कंग्रेस दलाव खामानि मावनो ओंखारबोदों। दा नोंथांमोनाबो बेबायदिनो जोंजों खौसे जानानै खामानि मावोब्ला बा हेफाजाब होयोब्ला, अनसायनाय होयोब्ला निस्सय जों माबा मोनसे मोजां थांखि मोनहैगोन होननानै आं आसा खालामो। आरो नोंथांमोनाबो बे थांखिखौ लानानै जोंनि फैबाय थानाय समाव बेसेन गोसा भटखौ ओरैनो जानला मोनला नस्थ' खालामालासिनो बबे दला मोजां खामानि मावगोन जोंनि ओनसोलनि, जोंनि समाजनि, बेफोरबायदि पार्टिखौ नायनानै नोंसोरो नाजाबानो जाबाय। जिहेथु दाथ' फैगोन नोंसिनाव बयबो बहुद दलआ फैगोन, इउपिपिएल फैगोन, बिपिएफ फैगोन, जेसेबांखि दल फैया जिखुनु गाव गावनि माखासे नायनानै साननानै माखासे भट होनाय समाव सानदो मावदो। बे दिनैनि दिनाव बिपिएफआबो 17 बोसोर सरकार सालायबोबाय, निस्सय नोंथांमोना मोनबोखाबाय। बे 17 बोसोराव माखासे खामानिखौ मावदों, बहुतानो मावदों, खिन्थु माखासे जोंनो जि मावनांगौ मेन खामानि, बेफोरखौ मेन उद्देश्य बेफोरखौ मावनायखौ जों नुवाखै। आरो दिनै जों बे 17 बोसोर बिपिएफ जिथियानाखि जोंनि बिटिसिआव सासन दंमोन, बे समाव जों माखासे मावनांगौखौ मावैखौ नुनानै दिनैनि दिनाव इउपिपिएल सरकार फैदोंमोन। बे इउपिपिएल सरकारखौबो जोङो खौसे जानानै सरकार दाहोदोंमोन। दिनै जोंनि रायजोफोरनि बा ओनसोलनि खामानि मोजां मावगोन हिसाबै बा रायजोफ्रा आसा लानानै इउपिपिएलखौ सापर्ट होनानै जों देरहाहोदोंमोन। दिनै बोसोरबा थांबाय, दिनै जोंनि समाजनि, जोंनि ओनसोलनि जेसेबां मावनांगौ खामानि, मोननांगौ मोन्थाय, बेफोरखौ दिनै मोनाखै। जों उल्था लांफिननायखौसो नुदों। दिनै इउपिपिएलआ इउपिपिएलजों एलायन्स जोंनि बिटिसि माबायाव सरकार सालायनानै दिनै जोंनि माखासे मोनखानाय मोन्थायफोरखौ दिनै सेख'नानैसो लांफिननायखौ जों नुनो मोन्दों। बिजेपिआ बुङो दिनै जों बिटिसिआव बहुद सान्ति सान्ति जाबाय, खिन्थु सान्ति सुक्तिया जोंनि एनडिपि बिदा फंबायमोनखौ लानानैल' सान्ति सुक्ति जाया। बिथांमोननि दिनैसिम दुखु दाहाया दिनैसिम जोबनानै थाङाखै। बिथांमोननि माखासे जि मोननांगौ मोन्थाय बिसोरबो मोनाखै। दिनैनि दिनाव पलिटिकेल लानानै दिनै माखासे एक्स एनडिपि बिदामोनखौ माखासे पलिटिकेल थ्रुयै इउज खालामगासिनो, खिन्थु जों बेखौ माब्लाबाबो गनायनो हानाय नङा। आरो जोंनि बर' जाथिया माब्लाबाबो जों नासयजानाय जाथि नङा। आरो बेखायनो जोङो बिजेपि दलखौ जोङो बे बिजेपि दलनिफ्राय जों सेफटि जानांगोन बा जानगाराव थानांगोन। बिजेपि दला जेसेबांखि गोदै गोदै बुङा, जोंनि बर'नि एकदम बिर'धिखा, माने जोंनि बर' जाथिखौ जोंखौ नासयनाय आरो गादबनायनि माखासे सेस्था खालामगासिनो दङ। दिनै बुङो इउपिपिएलआ गाबोन सबनिहा जोङो हानि मोन्थायखौ होगोन, हादान ओनसोलाव इउपिपिएल बा गुबुन गुबुन दला हानि मोन्थाय होगोन होननानै दिनैसिम जोंनि माखासे बर' माहारिखौ थगायगासिनो दङ, नंखाय बाथ्रा फोसावबोगासिनो दं। दिनैसिम बोसोरबा थांबाय इउपिपिएल सरकारा, दिनै सोर साबैसेनो हानि मोन्थाय होदों, सोर साबैसेनि जोंनि मैदेर प्रटेक्सन होदों, फरेस्टनि माखासे माबा फैनायाव सोर साबैसे सापर्ट मोन्दों, दिनैसिम बेफोरखौ उल्थासो नुनो मोन्दों। जेसेबां जोंनि माखासे मोनखानाय मोन्थाय, माखासे पावार एन्ड फांसन, बेफोरखौ दिनै बिजेपि सरकारा जोंखौ इउपिपिएलजों सरकार दानानै जोंनि मोनखानाय माखासे पावारखौसो बख्ल' लांगासिनो दङ। दिनै साननाङा दि सोरबा बिजेपि इउपिपिएलआ फैनानै 500 होयोब्ला जोङो बेयाव माब्लाबा गोजावनांगौ, बेयाव जोंहा गोनां नङा। जोंहा गावनि मोनसे बेसेन गोसा आसिनि समा फैगासिनो दङ। जों निस्सय बबे दला मोजां मावगोन, जोंनि हारिखौ बासायनानै लाखिगोन, जोंनि मोननांगौ मोन्थायखौ जों मोनगोन बा जोंनो होगोन, बेबायदि दलजोंसो दिनै जों सिथाबनानै माखासे सापर्ट खालामनांगोन, देरहाहोनांगोन।
बा जों मोजां थांखियाव थांनोब्ला जों अबे दला माखासे माबा मावोब्ला अबे दलजों थायोब्ला जोंनि उन्नति जागोन बा जोंनि इयुन जोलैनि फिसा फिसौनि थाखाय बिदा फंबायनि थाखाय मोजां लामा मोनगोन बेखौसो जों नायनानै दिनै लाबोनांगौ समा सफैबाय। जों बारा गोलाव साननांगौ गोनाङानो गैया। दिनै नुखायोदि जोंनि बर' फिसाखौ माबायदि बाहायदों। दिनै ओरै थुबुरि कृष्णाय बेखिजाय जोंनि मुस्लिम फंबाय बा बिदा फंबाय जातिफोरखौ होखारगासिनो दं, उचित खालामगासिनो दं। दिनै बिसोरखौ जों मिनिना माने दिनै गाबोन जोंनि बिटिसिआवबो जानो हागौ। जों जाया होननो हाया दिनैनि दिनाव। जुदि बेफोरबायदि जायोब्ला जोंहा बयनिफ्रायबो दुखुनांथावसिन जाथाया बेनो जागोन। खिन्थु जों बिदिखौ लुबैया। जाय माखासे बिजेपिनि प्लेनिंआ जोंनि बर'फोरनि माखासे मोननांगौ मोन्थाइफोरखौ खोमाना होनाय आरो खोमानो नाजानाय बेफोरबायदि माखासे माबाया जागासिनो। दिनै सोरनोबा 500,000 सोरनोबा खाना जाहोनानै सोरनोबा लोंहोनानै सोरनोबा बिधबा पेन्सन होगोन सोरनोबा अरुणदय होगोन होननानै खोथा फर्म फिलाप खालामगोन। खिन्थु दिनैनि दिनाव खटाक खटाक नांसै सरकारा गासिनिबो थाखाय समान जागोन। सरकारा बेयाव इउपिपिएल बिपिएफ बिजेपि थानाय नङा। खटाक खटाक नाङोब्ला गासिनिबो समान, बेयाव रावनिबो सरकारनि खामानि जाया। जिथियानोखि जों सेप्तेम्बर मासाव इलेक्सन जोबनानै रिजाल्ट मोनगोन, जाय सरकार दागोन बिसोरसो आरो गोदान खामानिखौ मावफिनगोन। गथिखे जोङो जेसेबां गोदै गोदै बुङा बेखौ जों माब्लाबाबो गनायनानै लानाङा। जों साननांगोन जोंहा इयुननि थाखाय माबायदि खामानि मावोब्ला बबे दलजों बबे पार्टिजों थायोब्ला जोंहा माखासे जोंनि इयुनाव मोजां लामा मोनगोन बेफोरबायदिखौसो जों साननानै दिनै सोलिनांगोन। आरो जोंनि दिनै बिमा माहारिफ्रा दिनै ओरैबायदि माखासे खस्थ' मावनानै जानांनाय दिनै नुनो मोनो। दिनै माखासे जोंनि बर' माहारिया दिनै जोंनि सा ओनसोलाव थानाय खेथि मावनानै जाग्रा जाथि जों बर'फ्रा। खिन्थु दिनैनि दिनाव नुदों मा जोंनि बर'फ्रालायनो बर' बिमाया माब्लाबाबो हाजिरा खामला मावनानै जानांनाय नङा। बिटिआर सरकाराव इउपिपिएल सरकार सोलियोब्ला दिनै नुनो मोन्दों जोङो जोंनि बर' माहारिनि बिमाया दिनै खामला मावाबा जों हाजिरा मावाबा दिनै मोनजानाय बा न'खर सोलिनो हानाय दिनै जों खेमथाखौ नुवाखै। बेफोरबायदिखौ जों सहायनो हानाय नङा आरो सहायनायाबो जोंनि गोनांथि नङा। दा बेबायदि हिसाबै जोङो समा फैगौ मोनसेल' समा जोंनि बेनो बेसेन गोसा सम। बे समाव जों सोलायनो हायाब्ला आरो इयुनाव सोलायनायनि खुनु माबाया फैनाय नङा आरो गाज्रिसिन जालांनायनि माखासे लामाया फैबाय थागोन। आरो बे लामाखौ जों होबथायोब्ला खौसे जानानै रायजो राजा खौसे जानानै जोङो नायनांगोन, होबथानांगोन, अब्लासो जोङो उदां जागोन। दिनै बुङो इउपिपिएल सरकारा जोंनि बर' जाथियाव बा बिटिसिआव जेसेबां जनजाथि दङ बिसोरनि थाखाय बहुद डेभेलप जाबाय। खिन्थु जों डेभेलपखौ नुवाखै। जाय इउपिपिएल बा गावसिनि पार्टियाव जगदान जानानै दङ बिथांमोना नुदों, बिथांमोनाल' बुङो, बिथांमोनहा नोंसिनि गेजेराव फैनानै नोंसिनो फोरमायफैगोन ओरैबायदि डेभेलप जादों। नोंथांमोननि गेजेराव सोरबा बुंनो हागोन ना दिनै इउपिपिएल सरकारा सोरनिबा जायगायाव सोरनिबा गामियाव माबा मोनसे डेभेलप देखायनाय? नोंथांमोनानो बुंनो हागोन। इउपिपिएल सरकार जिहेतु सोलिबाय थादों बिथांमोना जुदि माबा मोनसे रायजोनि थाखाय मोजां खामानि मावदों नामा नोंथांमोना नुदों नामा? खिन्थु बिसोरनि जाय खर्म मावग्रा पार्टिनि एक्टिभ जानानै दं बिथांमोननि माखासे खोथाफ्रा मावबाय, सान्ति जाबाय, जों मावगोन, मावजोबगोन, मावबोबाय बे खोथाखौ बुंगोन। दिनैसिम माब्लाबाबो बिसोरो उल्था बुंफैफेरा। बेफोरबायदिखौ जों सहायनो हानाय नङा। बेबायदि हिसाबैनो जोङो दिनै कंग्रेस दला जिहेतु नेसनेल दल, फिसा फिसौ दल नङा बियो। जिहेतु नेसनेल दला जिहेतु दिल्ली आरो आसामाव जुदि फैयोब्ला निस्सय जोंहा माबा मोनसे मोजां लामाखौ जों लाफिननो हागोन नामा बेखौ आसा खालामनानै जों दिनै कंग्रेस दलखौ लाबोनाय जादों। जिहेतु फैबाय थानाय समाव जोंना 26आव सरकार दागोना रोखाखा। बे हिसाबैनो जोङो बोलो होनांगोन बा बोलो होआब्ला जों जेबो मुलाम्फा जानाय नङा। जों खौसेयैनो खामानि मावोब्ला अराय देरहासार जागोन बेखौ आं आसा खालामो। गतिके आं बारा बिबुंथि लाखिनो सानाखै। कंग्रेस दलनि फैनाय हिसाबै नोंथांमोना टाइमखौ होफैनायनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बावो। आंनि बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आं।